जतन खुनुमखा फंका हम दिनैनि कावकाइसि बुबाग्रानो बेलाय आं खायरियावखा हानि बागैनो भिडिअ माख्लायखा भिडिअ खालायमानि खारनखायसि जों बुबाग्रा सुबासु सानमानि बुबाग्रा सुबासु सानमानो जों गोबां रवा नांगिया बुबाग्रा सुबासु सानमानो जों खक्साराव खोनांगो बनाय खालामनो बाहाय हमला जोंनि 16 लाख जन बर'फोरखौ जोंनि 16 लाख थाङा जोंनो 10,000 20,000 50,000 100 200 हाखोना रवा नांगिया ताने हमला जों 1 टाका जों सुबा दी बुबाग्रानो 1 टाका बायनो जों सुबासु रखांखौ बने 1 टाकानो बेलाय गोबां मूल्य थाना चिनि बरफ 16 लाख चिनि तेप्रा साराव बनि बागै आं कयबो जत्तो चिनि लोगको वारियस चिनि तेप्रा सा तंनाय रक चिनि तिप्राबो बरफ तंनाय रक चिनि बुबाग्रानो हामजानाय रकनो आं कयबो प्लीज निरो 1 टाका जत्तन कानो कार्याव सुबाजागदि नखम कार्यखौ सुबाजाबदि चिनि बुबाग्रानि बागै चिनि बुबाग्रा बेलायनि खायरुमा संसा आनि बागै आंनो कबागो निरो भिडिअ फनुगनाय बुबाग्रा तमाहि कक्सरका निरो नाय तंदी आंनो फनुगनाय निरो नुगै माखना आं निरो स्किन फनुगनाय बुबाग्रा चिनि बांगै बसो कष्ट के सेक्रिफाइस खालामनो ताबो जोंनो सि बहुत सुबासु मासासि बुबाग्रा तैसि आं पनो नुवानावो आनि चिनि ताकक तै बुकक सनो बां कयबो बुबाग्रा सनो सुबातै जों बरम सुबाव नांनाय बुबाग्रानो हानि बागैनो आं निरो कयबो प्लीज निरो सुबा जाबायदि जत्तो आं चिनि बुबाग्रा आयुब्लक नंथों चिनि बुबाग्रा थिनानि बांगै सनमथों निरो नायतोंदि स्किन तिप्रा एक नया पार्टी है जिसको कोई बड़ा बिजनेसमैन सपोर्ट नहीं कर रहा है। तिप्रा मोथा ने किसी पार्टी के संग कॉम्प्रोमाइज नहीं किया, पैसा नहीं दिया, इसी के लिए आज अकेला विदाउट अलायंस हम लड़ रहे हैं। हमने अपना बैंक अकाउंट खोला है और मैं सब तिप्रासा को और हमारे शुभचिंतक जो त्रिपुरा से हैं बाहर से भी हैं उनको इस अकाउंट नंबर में थोड़ा सा डोनेट करके हमें सपोर्ट करने के लिए मैं रिक्वेस्ट कर रहा हूँ। Saitang hain bagay please nero na ang koyo nero subadi bubagra ayuglok thang tei chini tipra sarog ayuglok thang chini sobana sungdai chini manthang ke nero na ang koinai nero share ba khairodi bubagra ni kogrong no asungna ani kok hambai jotona no bubagra long lip tipra sar long lip